रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाग्रोबाय आरो नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल आरो डिसक्रिपसनाव नुनानै एसेबाबो मोनथिखाबाय जानांगौ मानोना दिनैनि टपिकआनो जागोन मानोना मिस इउनिभार्स इन्डिया 2026 माने पिंकि बसुमतारी नङा होमबा पिंकि बसुमतारीनि सायाव जोङो सावरायगोन माखासे जोङो बिजिरगोन जिथुनाखि कमेन्ट सेक्सनाव नङा होमबा गोबां माने मानसिफोरानो माने नेगेटिभ लिरदों माने आनखि माने पजिटिभानो गैया आरोना गासिबो नेगेटिभानो गोजा थ' बे आयदानि सायाव जोङो गुवारै सावरायगोन दा दिनै बे समाव जोङो मोनथिबाय माने रायजो राजाफोरा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा पिंकि बसुमतारीनि सायाव जे नेगेटिभ कमेन्ट लिरदों थ' बेखौ मानि थाखाय लिरदों मा जाहोननि थाखाय लिरदों थ' बेखौ जोङो मिथिहोग्रोनांगोन रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनि जायफोर माने गोबौ गोबौ मेलेमनि माने हिन्जावसाफोर माने जेरावबो माने एक्सपार्ट एक्सेलेन्ट माने स्किल गोनां थाखा फैसा फारफ्रोमबो बिथिङाव माने मावनाय दांनाय जेरावबो माने आखा फाखा एक्सेलेन्ट आरो स्किल गोनां हारोंथाइ गोनां थ' बैफोरबायदि हिन्जाव मानसिफोरा बैबायदि हिन्जाव सिख्ला मानसिखौ माने जोंनि बेबायदि माने गोबौ गोबौ मेलेमनि हिन्जावसाफोरखौ माने गुबुन जाथिफोरा माने हाबा खालामबाय माने जोंनि बर' मानसिखौ माने जोंनि बर' हिन्जावसाफोरखौ माने बर' हौवाफोरा हाबा खालामनो मोनाखै आरोना हाबा जानायखौ नुनो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन मानोना गुबुन जाथियासो माने जेसेबां हाबा खालामदों जेसेबां माबादों गुबुन जाथिफोरासो लांजोबदों आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो गोबां माने दुखु मोननायखौ फोरमायदों मानो हाबा जाया जोंनि मानसिजों गावनि बर' मानसिजों रायजो राजा नोंथांमोन थ' बे समाव मोनसे कुइसन फैयो मोनसे सोंथि फैयो मानोना गुबुन जाथिया गुबुन हारिया जोंनि जेबो रोङै खामानियाव गैयै उदायै हिन्जावसाफोरखौ मानो हाबा खालामा रायजो राजा नोंथांमोन माने जेबो जेरावबो उदाया जेरावबो सोलिया महरावबो गैया जेबो स्किल गैया नलेज गैया बेफोरबायदि हिन्जावसा मानसिफोरखौ गुबुन हारिया मानो सायख'वा मानो गोसो थोआ मानो मोजां मोना खारन दं रायजो राजा नोंथांमोन मानोना गुबुन जाथिया ओरैबायदि सालाक ओरैबायदि सैथान माने जोंनि गोबौ गोबौ मेलेमनि साननो हनो गोरों फारफ्रोमथिंबो आखल आखु फारफ्रोमथिं जेरैबो मोजां बैफोरबायदि हिन्जावफोरखौसो माने बिसोरो नोजोर होयो रायजो राजा नोंथांमोन थ' जायनि जाहोनाव माने जोंनि बेफोरबायदि स्पर्टआवनो जा बायदि बायदि माने खेला नङा होमबा बेबायदि माने मडेलिंआनो जा माने जेरावखि जाया माने नङा होमबा बेफोरबायदि हिन्जावसाफोरा माने थाबनो बैफोर मानसिजों माने गलिलाङो रायजो राजा नोंथांमोन थ' बेफोरबायदिनो गुबुन जाथिजों हाबा जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरोना थ' आरो जोंनि मानसिफोराबो जोंनि सेंग्राफोराबो बेबायदि माने गोरों जाबाय नालाय टेलेन्ट जाबाय नालाय दा बिसोरखौ माने बेखि आंजोंखि हाबा जागोन नालाय आंजों हाबा जागोन नालाय जोंखौहि गोसो थोगोन नालाय फसायगोन नालाय सायख'गोन नालाय नैबेबायदि साननानै माने बेफोरखौ माने सौदावा आरो माने सौग्रावा माने सोंहैफ्लाङाबो आरोना माने गुबुन जाथियाथ' मालाय गोजाननिफ्रायनो माने स्टार्टिंनिफ्रायनो बिसोर नुहुरखायो आरोना बै आमुखिखौ फथायनो हाब्ला हाबा लानो हायोब्ला ओरैबादि धोन दौलत थाखा फैसा गियान मेलेम गासिबो माने जों मोनबोजोबगोन नैबे माने बेबायदि पलिसिखौ खालामो आरोना रायजो राजा नोंथां थ' बिनिखायनो जोंनि नङा होमबा लाइमोनफोरा दुखु मोनदों दा बेयाव बाथ्राया
दा मोनसे खोथा बुंदों, दा बे खोथाखौ आंबो एसे सैथोखौनो बायदि मोनदों। बेनिफ्राय माखासे बेयाव माने सैथो बायदिबो आरो माने बोरैबा सानोब्ला माने सैथो नङा बायदिबो आरोना। माने स्टिल दा बर्थमान ना बै उनाव हाबा जानायनि बाथ्राया देरसिन, गुबुन जाथिजों हाबा जानाया देरसिन ना जोंनि बर' जाथिनि सासे बर' फिसाया, बर' हिन्जावसाया, बर' फिसाया, आंगो फिसाया दिनै नाम खामायनाया देरसिन, मिथिजानाया देरसिन, गुबुन जाथिजों बै समाव हाबा जानाया देरसिन ना दिनैनि बे समाव नङा होमबा माने बर'नि नाम खामायनाया देरसिन, बेबायदि मोनसे बाथ्राखौ बुंदों आरोना। आरो माने हाबा जानाय गोसथोनाय बेयो गावबा गाव चइसनावनो, गावबा गावनि सायख'नाय नङा होमबा। दा गावबा गावनि सायख'नाय जों होननानै बुङोब्ला माने जेब्ला बिनि लेभेला जिथुनाखि बेनि माने इक'नमिक्स माने रांखान्थियारि लेभेला बेयो मोनसे लेभेलाव थाङोब्ला नङा होमब्ला, हाइ लेभेल, ल' लेभेल, माने पुर लेभेल, मिडिल लेभेल नङा होमबा, हाइ लेभेलाव थाङोब्ला बै मानसिया माने बर'खौ सायख'वा, गुबुन जाथिखौसो सायख'यो आरोना। थारमाने गावबा गाव चइस होनबाय नालाय, गावबा गाव चइस माने गुबुन जाथिखौ सायख'गोन, जोंनि बर'खौ सायख'नाय नङा आरोना, बे चइस बायदिबा आरोना। थ' बेबो मोनसे खारन जाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा मेन गुबै टपिकआनो बेनो। दा ओरैबायदि माने जिथुनाखि ओरैबायदिबो माने एसुरेन्स होदों, ओरैबायदिबो खोथा होदों, बर'जों हाबा जानानै देखायोब्ला दाबो भट होगोन, ओरैबायदि बिसिमहालागै थांबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो पास्टखौ जोङो सानबाय थानानै नङा होमबा, जालांनाय जाथायफोरखौ जों सानबाय थानानै दा जोङो जोंनि जिथुनाखि जोंनि थांखि नङा होमबा, जोंनि जे देरहानो गोनां, जोंनि जे नङा होमबा, बेखौ जोङो नस्थ' खालामनानै लानाया एसेबां गनायथावना नङा, लाजाथावना नङा। दामाने इयुनाव सोरजों हाबा जायो हाबा जाया बेखौ दा जोङो सिन्था खालामनो गोनां गैथ'ला। दा प्रेजेन्ट माने जेरैखि जाया जाहाथे माने टप 20आव नैबे बिनानावा पिंकि बसुमतारिया जाहाथे मोननो हायो, टप 20आव सायख'जायो। थ' बिनि थाखाय एसे रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालामलायदो आरोना, जाहाथे बर' हारिया नैबे पिंकि बसुमतारिनि जोहै एसेबाबो माने सिनायथि मोनगोन, बेखौ आसा खालामबाय। थ' भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।